खुलुमबाय स्टुडियोआव दं आं उदांस्रि मोसाहारि। लाख लाख साख्रि नागिरग्रा लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। रेलवे बिफानाव साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। रेलवे बिफानाव एप्रेन्टिस एबा ट्रेनी थिसननायनि अनलाइन आरजलाइखौ नाजावगासिनो दं। नंगौ, फैगौ 3 दिसेम्बरनि गेजेरावनो नोंथाङा अनलाइन आरजलाइखौ हो। रेलवे बिफानाव साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय सनानि खाबु। नोंथाङाबो रेलवे बिफानाव साख्रि मावनो गोसोब्ला आरजलाइ होनो हागोन। नर्थ इस्ट फ्रन्टियार रेलवेआ एप्रेन्टिस एक्ट 1961 नि सिङाव सोलोंसाफोर एबा ट्रेनीनि थिसननायनि थाखाय अनलाइन आरजलाइखौ नाजावगासिनो दं। सम थानायावनो नोंथाङा थाबैनो अनलाइन आरजलाइखौ हो। रेलवे बिफानाव साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरा मावख'आरि वेबसाइट nfr.indianrailways.gov.in नि गेजेरजों आरजलाइ गाबनो हागोन आरो बेनि जोबथा समा 3 दिसेम्बरसिम। बेवहाय गासै 5647 मासिनि थाखाय लांदां जानानै दं। बेनि गेजेरावनो गासै 821 मासिया कटिहार, आलिपुरदुवाराव 413, रङियायाव गासै 435 मासि आरो निउ बङाइगावआव गासै 982 मासिफोरा लांदां जाना दं। लोगोसे बे साख्रिनि थाखाय नोंथाङा मेट्रिक आनजादाव 50% उथ्रिसारनाय जानांगोन आरो बिनायसाफोरा गनायजानाय फसंथाननिफ्राय ITI नि फोरमानलाइ थानांगोन। बेनि अनगायैबो लेबरेटरि टेक्निशियान, पेथोलॉजी आरो रेडियोलॉजीनि थाखाय आरज गाबग्रा बिनायसाफोरनाव ITI नि फोरमानलाइजों लोगोसे फिजिक्स, केमिस्ट्रि आरो बाय'ल'जियाव 12थि थाखोनि रोंगौथि थानांगोन। SC, ST, PWBD, EBC आरो आइजो बिनायसाफोरखौ आरजलाइ मासुल होनायनिफ्राय रेहाय होनाय जादों। नोंथाङा आरोबाव गुवारै मिथिनो थाखाय मावख'आरि फोसावथायखौ नायनो हागोन।